बे प्रेस मिट लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय दाख्लै 12 तारिख खालि काजलगावआव चन्दन ब्रह्मनि जयनिं प्रग्राम इउपिपिएल निफ्राय लानाय जादोंमोन। बे प्रग्रामाव जोंखौ अक्सिगुरि गामिनिफ्राय सिमलानि लारेन आरो खुस्राबारि खनसाइ गामिनि सिमेन्द्र बिथां सानैया जोंखौ बे प्रग्रामाव वालफारनि होननानै थगायनानै लेंलांनाय जादों। जों टटेल 7 जनमोन। बे 7 जनाव साथामखौ जयनिं लादों। जों बाखिया माने साइडआव थादों आरो जों माने जयनिंनि प्रग्राम होनना मिथियामोन नालाय बिनि थाखाय जों साथामा बाखिया साइडआव थानाय जाबाय आरो जयनिंखौनो जाहोदों साथामखौ। दा जों बेखौनो दुखु मोननाय फैयो इउपिपिएल सरकारनि सायाव बिदि खालामनाङामोन। मोजाङै स्पष्ट खोथाखौ खोन्थानानै लाङोबा जोंबो गोजोननाय मोनगौमोन। बिदि खालामनाङा, मोजाङै खोन्थानांगौ बाथ्राफोरखौ। जोंबो पाब्लिकसो जाहैबाय नालाय। दा बिथां सिमेन्द्र आरो बे लादेन बिथां सानैनि सायाव जों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो जोंनिफ्राय डाटा लादों, एड्रेस लादोंमोन बिथांमोना, ओमफ्राय बिदिल' डाटा लादों। बिथांमोना जोंनि टटेल 7 जन थांनायाव साथामखौ जयनिं लादोंमोन नालाय बे टटेल जों 7 जनबो माने बिथांमोननि जयनिंखौ जों गनायना लानो हाया जाहैबाय आरो जोङो आरो बिपिएफ सापर्टारखा नालाय जों दा बिपिएफआवनो थाबाय थागोन आरो इयुनावबो बिपिएफजों थाबाय थागोन जों। 12 तारिखआव जोङो मोनसे सासे लोगो बै लादेन खनसाइ गामिनि आरो बेनि फ्रेन्ड सिबेन्द्र खुस्राबारि गामिनि दा बिसोर जोंखौ थगायनानै माबायाव इउपिपिएलनि जयनिं मिटिङाव लांदोंमोन आरोखि। दा जोंथ' मिथिस्लाबा नालाय जों थांबाय, थगायना लांबाय नालाय ओजों थांनानै ओजोंहाय थांनानै आरो मिटिङाव जों नुहैबाय मा जयनिं मिटिं। जोंथ' बेफोरखौ मिथिया नालाय थांनानै ओमफ्राय दा बिसोरो थगायबाय नालाय एक्सुवेलि बिनि लिस्ट होदोंनो होननानै जोंखौ जोङो टाइपिं खालामबाय, माबा खालामबाय, लोगोफोरखौ ज' माबा खालामनानै माने कागजखौ लाबो ओमफ्राय 6 लाख खरि मोनगोन ओरै होनबाय नालाय मानसियाथ' मोननो लुगैनायाथ' मानसिनाव गासिबो थाखायो नालाय ओमफ्राय जोंबो थांबाय। बिसोरथ' जोंनो फिक्स खोन्थाहराखै मिटिङा मानि, जायगाया बबेयाव खोन्थाहराखैसै नालाय। ओमफ्राय जों थांनानै जायगासिम मोनहैबा नुबाय मा जोङो बिपिएफ टु इउपिपिएल जयनिं ओरै जाहैबाय। जोंथ' बिदिया सलिया, जों मिटिंगानो फैयाखै ओरै रखम। थ' गोदोनिफ्राय जोंहा बिपिएफआव जगदानखा नालाय दा जोङो दा दुखु मोननाय फोरमायदों आरो बिसोरखौ। थारमाने बिदि सिखावै जोंखौ लांनाङामोन। थारमाने बिसोरनिया बिराद गाज्रि जाहैदों आरो आखल आखुआ। बिसोरो जेनेबा सिगाङावबा मा रायज्लायखादों जेनेबा मानसि बुथुमनानै फैसा लाबोदोंना लाबोआखै जों बेखौ मिथिया। बेपारबो जानो हागौ बिसोर बिथांमोना, सिंनि बाथ्राखौ जों मिथिथ'वा। ओमफ्राय लोगोसे फंबायमोन दं, आं बिसोरखौबो खबर होबाय, बिसोरबो थांफाबाय आंनि लोगोआव। 7 जनाव जों 3 ओंखारदों। बिसोरखौ आं गारिनिफ्राय ओंखारहोखायाखै थारमाने बोरैबा जागोन बेलेगनिसो मिटिं ओरै होननानै। ओमफ्राय जों 3 गिदिंबाय। जोंनिया गोदोनिफ्रायनो बिपिएफखा नालाय जों बिपिएफखौ जों सापर्ट होगोन। आं बे उत्तर कारिजा प्राइमारि बिपिएफ दोलोनि आङो प्राइमारि प्रेसिडेन्ट। दायो जोंहा बे माखा गथ'आ थांनाय सनिबारमोन ना, चन्दन ब्रह्मनि जिथु काजलगावनि प्रग्राम जयनिं प्रग्राम, बे प्रग्रामाव बिथांमोनखौ माने सानैसो बिसोरखौथ' आरो दा मा होनो देवानि बायदि गेजेरावनो हाबनानै बिथांमोनखौ एक्स एन डि पि वेलफेयारनि माने मिटिं दङ बा बेयाव डकुमेन्टस लानाय जागोन बेबायदि हिसाबै बिथांमोनखौ थगायना लांदों जाहैबाय। दा थिग बेबायदिनो जोंबो प्राइमारि हिसाबै बिथांमोननि थांनायखौ गुमुर मोननायलाय जोङो आं निजेनो बिथांमोनखौ लोगो हमनानै माने सोंल' हल' खालामबाय। बिथांमोनखौ माने एकदम थगायनानै लानानै थांनाय जादों। सिगांनिफ्रायनो बिथांमोना जोंजोंनो खामानि दामानि बा दोलोनि खामानियाव हेफाजाब होगासिनो दङ। प्राइमारि हिसाबै आं बेखौ मोजाङै मिथिगौ। बेनिखायनो जाहाथे इयुन खेबाव बेबायदि आरो माने थगाय थसि सोरखौबा
नाम फाननानै बा सोरनिबा मुं लानानै माने रावखौबो बिदि नंखाय बाखाय थगायनानै लानानै थाङा राजनितिनि बेलायाव बिथांमोनाबो जिहेतु एक्स एनडिपि हिसाबै दङ बिथांमोनाबो थिरेन ग्रुप हिसाबै माने जेबो मोननो हायाखै बेनि थाखायनो बिथांमोनावथ' आरो मोननो लुबैनाया थाखागोन गुबुन ग्रुपनिफ्रा जिहेतु मोनबोबाय बे हिसाबै बिथांमोनाबो मोनसे आखा दं थिरेन ग्रुपनि होननाय लोगो लोगो बिथांमोना थांदोंमोन आरो ओरैनो साबेसे थांदों होनना बुंदों बेयाव दा बिथांमोना 7 जन थांदोंमोन माने राजनिति हिसाबै जिमानखिनि गियान थानांगौमोन बेखिनि गियानाबो फंबायफोरनाव जास्लाबाखै जिहेतु बे हिसाबै बिथांमोनखौ माने गेजेरावनो सोरबा बा सानै बिथांमोननि नामा बिथांमोना खोन्थादों दानि सिगाङावबो एसे बुंलांखांबाय दायो आंनाव माने गोसोआव बेबायदि गैया गतिके बेबायदि जाहाथे इयुनाव खालामा आं प्राइमारि हिसाबै बेखौनो खावलायनो थाबाय फंबायमोनखौ जेरैबायदि लाना थांबाय बेखौनो बुंनो सानो आङो बिथांमोना सोरखौबा थगायनानै बा मानिबा खामानि दामानि देखायनानै बिदिसो लांगासिनो दं बायदि आं सानो आरोखि जयेन जानायनि बेलायाव आं प्राइमारि हिसाबै आंनि प्राइमारिनिफ्राय दासिमबो इउपिपिएलआव जयेन जानाय प्रग्रामबो आं प्राइमारि हिसाबै नुना मोनाखै आरो गुबुनावबो बिदि दिनैसिम माने गभर्नमेन्ट बिथांमोना सालायनायनिफ्राय राजुहुवा मिथिं गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबागावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननो हागोन फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारहोनो हादों नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि